लोगोफोर RM इउटुब चेनेलखौ बरायबाय। नायनानै लादो लामाफोरा जों थाबायगासिनोसो आरो दा नै। Can you hear my voice coming through the noise? I'm floating through outer space. I'm lost and I can't find a way. Oh, all the lights going dark and my hopes destroyed. Help me. Is anybody there? Save me. I'm running out of air. Calling out Mayday. Calling out Mayday. It's so dark out here in space. And it's been so long since I've seen a face. My eyes are shut but I can see the void between you and me. And I feel like I'm going insane. Help me. Is anybody there? Save me. I'm running out of air. Calling out Mayday. Calling out Mayday. Far from the sun, beyond stars, I hear their song. They're coming closer, talking without sound, calling me home. Calling out Mayday. Calling out Mayday. Save me. I'm running out of air. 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 नैबेसोरनो आरो लोगोफोरा अननानै सोरबाफोर बि बसुमतारी इउटुब चेनेलखौहाय नुबायला आरो साबस्क्राइब खालामनानै हो अननानै प्लिज नायनो दाबाव। हेल' लोगोफोर, जों दायो दंफैयो केरेलायाव। ओमफ्राय जों दायो माने केरेलायाव माने जों खामानि मावनोसो फैदोंमोन आरोना गाइस। ओमफ्राय खामानि मावनो फैनाया माने बेबायदि जायगायावहाय जोंखौहाय लाबोदों आरो। ओमफ्राय जोंनि खामानियाबो मोजां। ओमफ्राय माने सानदेआव सुथि आरो माने सानदे सुथिखाय माने बेरायदों आरोखि ना। ओमफ्राय लोगोफोरजों सानै थाबाय रुमाव। ओमफ्राय जों दायो दखान नागिरदों। ओमफ्राय दखाना गैयालाबो जोंनिफ्राय 1 किल'मिटार जागोन होनना बुंदों सोंनायाव। ओमफ्राय दायो थाबायबाय। ओमफ्राय 1 किल'मिटारनि एसे बारा जाबाय बायदि मोनबाय आङो। होमबाबो दखान गैया आरो। ओमफ्राय थांनायनि बारा अभाब गैया लोगोफोर, बेनोसै आंनि बुंनाया। थेंक इउ।